thari ti prahasteni lokorongno chung tini press meet ni bisingtei saklainani musugo sini greater Tipraland movement tili obhijan sini 25 तारिखो थांमानि तंमानि जों 28 29 तारिखो धरना रनानि तंमानि दिल्ली पुलिस जोंनो 100-150 नि बेसि गैदारिं खायनानि एलाउ खायनि बागै जों प्रग्राम देफारमा खायखा हानि बागै जों जोंनि डिटेल सायखनानै तारिख थिरावनिल' आं अमनो कोयनानि मुसुगु दिनै जों देफार खायफानो जोंनि दिल्ली अभियान जोंनि ग्रेटर टिप्रालेन्ड मुभमेन्ट जों तेबो एफेक्टिभ ते गोबांखौ खायवे जों बोसगां फायनाय साल' तलांनाय जे जोंनि थानिबो दिल्ली अभियान थांनाय होनै बांमानि 1000 नि स्लाय लायजाक ताबो फोनो गे दिल्ली पुलिस अथॉरिटी जोंनो एलाउ खाया 100-150 जन से एलाउ खाया गे जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जे दिल्ली अभियान जे ग्रेटर टिप्रालेन्ड मुभमेन्ट जों नायबो सारा भारतबर्षनि एमनकि अन्यान्य राज्यनि सायनो जों जन्तर मन्तर गोबांखौ खेबफुंनायनि बागै जों चेष्टा नामोनि एबं सक्सेस बुंनाय किन्तु आ जागाव ताबक जों एलाउ अंयानि बागै जों प्रग्राम देफारमा खायखा आरो फाइनान्सियल जों दैबो सिनो गाना गिनि दिल्लीनि गाना स्टुडेन्ट सामुं तांनाय दैबो गोबांमा जोंनि दिप्रासाराव जों बाय थांया फनो आरो थाङै पार्टिसिपेट खायनायबो दंनाय अमा हायखे जों दिल्लीआव कायसा ऐतिहासिक प्रग्राम खायै फुनुनाय ताबक सुजरा निरजतनो सायमानो जोंनि दिप्रा मथाबाय थुंनो जे मुभमेन्ट खायमानि जे स्टाइल एबा केबा सापर्टार बांमानि थुंनो बैसे डिफरेन्ट उमै फायो निराव नगना बोरैनि बाइक रेली रावबो गोबांखौ गेसों ताबक 1000 या तेबो गोबां जों फाइनान्सियल तलांबै बुबाग्रानि नेतृत्वे जों दिल्ली अभियान खायनाय गे बफ्र खायनाय अब डिटेल्स नि बरम गोनां YTF नि प्रेसिडेन्ट रनेल देबरमा MBC बसाय खोनाना सारिकाहाम जत मीडिया नि आदम रंनो तिनि जों कायसे प्रेस मीट खायनायनि नांखा कारण जों डेट टेन्टेटिव डेट फिक्स खायजाक दंमोन 25 थानाय दिल्ली अभियान ग्रेटर टिप्रालेन्डनि बागै ताई 28-29 जों दिल्लीआव सिटिं डेमनस्ट्रेशन खायनाय होनो किन्तु नुजाखा दिल्ली पुलिस जोंनो पारमिशन गैया पारमिट खाया ओनलि 150 to 200 नि बिसिङा सीमा बद्ध खायि मा खायने पारमिशन गैया गमनि ओंखाय लगी सिनी सपोर्टर जों जे 1100 टारगेट ना हमनी अमो एक्सिडिंग थाङै जों ताबु टेक द ट्रेन पूरा ट्रेन मादामान हनि चेष्टा खाय दङ अमो थाङ ना हिमा दङ ओंखाय अ दिल्ली मुभमेन्ट न जों ग्रेटर टिप्रालेन्डनि बागै इफेक्टिव खायनायनि बागै न जों दिसा तेबक टाइम ना हरि जों फायनाय 14 नभेम्बर जों आगरतलानि होइते रवना रनाय ताई तिरप्राव 4-5 स्टेशन दंनाय अमो जों बुसकांनि साल साख्लाय रनाय बबो जागा स्टपेज दंनाय 14 जों नखरै ओंखाय 17-18 के जों दिल्लीआव डेमनस्ट्रेशन सिनि ग्रेटर टिप्रालेन्डनि बागै खायनाय ओंखाय अमन परे 19 तारिख 19 ओंखाय जों दिल्लीसिम रिटार्न खायनाय ते 21 ओंखाय आगरतला ते सफैनाय अमनो जत टिप्रामथा TWF ताई YTF नि जे थानाय रक दिल्ली अभियान ग्रेटर टिप्रालेन्डनि चबाव फानग्रा खायि दिल्लीआव सिटिं डेमनस्ट्रेशन खायनायनि जे ताबुक सिनि थानाय रक जे लिस्ट रोमानि बंगां खय बरक 14 जों थांसिनाय 14 थाङै 17-18 खाय दिल्लीआव डेमनस्ट्रेशन सिनि ग्रेटर टिप्रालेन्डनि बागै खायनाय ओंखाय अमन परे 19 तारिख 19 ओंखाय जों दिल्लीसिम रिटार्न खायनाय ते 21 ओंखाय आगरतला ते सफैनाय अमनो जत टिप्रामथा TWF ताई YTF नि जे थानाय रक दिल्ली अभियान ग्रेटर टिप्रालेन्डनि चबाव फानग्रा खायि दिल्लीआव सिटिं डेमनस्ट्रेशन खायनायनि जे ताबुक सिनि थानाय रक जे लिस्ट रोमानि बंगां खय बरक 14
जों थांसिनाय 14 थाङै 17 18 खाय दिल्लीआव सिविं डेमनस्ट्रेशन खायसिनाय अको नभेम्बर नि ओमफ्राय ताई जों सिओ अरो जों गाना गानिनि होल इंडिया गाना गानि ते होल इंडिया नि सिनि टिप्रा दफानि जत लुकु रक जे स्टूडेंट रक जे साम खाइनि रक फादार जे चाकरी खाइनि रक जतनो अ सिनि दिल्ली नि डेमनस्ट्रेशन ग्रेट रिबेलियन डेमनस्ट्रेशन बर मानसा खाइनि बागै दाबुको जोंनो अनेक व्हाट्सएप पे कल खाइ पार्टिसिपेशन खाइनि बागै बरक दले दले खाइने जों वानसुगो दिल्ली मुभमेंट सिनि सक्सेस जों मोटामुटी 2 থেকে 3000 बरक जों गैदरिंग खाइने ताई अमनि लगी जों ताई कैसा ओंखाय पार्लियामेंट सेशन चलाकालीन सिनि अ ग्रेट रिबेलियन मुभमेंट तेबो इफेक्टिव खाइने बागै जेफ्रु पार्लियामेंट सेशन चलिने दिल्लीआव आफ्रु सिनि अ मुभमेंट चलिने दिल्लीआव अ ग्रेट रिबेलियन हामबाय नगुन सोंनो थांगे